Isa. Ai. Isa. बिदिब्ला लावगि बुंनाय खोथाया नंमारगौ ना माथो? आइमोननो खोन्थाहरनांसिगोन। हेलौ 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 खोनादोंना खोनाया? आं खोनागासिनो। आंनिखौसो खोनाहैयाखैदां नोंसोरो? दासो खोनादों। आयै आं इसानि न'आव दंफैयो। ओमफ्राय माथो आंनि बिजामादैया थैबायनो। आं बेखौनो खोनानानै खबर लाफैदोंमोन। नंमारगौ आयै, रावबो गैया न'आव, इसायाबो गैया। आयै मा जाबावनांगौ दानिया? आयै नोंसोर दानो फैना इसानि न'आव। हाबाब मा खबर बेफोरलाय? नंगौना नङा जाखो? बिहामजो मा सुनि खबर होदों नों? आयै नंमारगौ, फैदो ना गोख्रै। फैदो गोख्रै। दे थांगासिनो। मा जाबावनांगौ आंनि फिसाजोआ? मा जाबावनांगौ दा आंनि फिसाजोआ? बे बैसोआव रान्दि जानानै थानांसिगोन। आयु मानसिफोरा आंनि फिसाजोखौ मा होननानै बुंगोन दायो? रान्दि होननानैसो गाबज्रिसिगोन। मा सुनि आंनि खाफालालाय? हे गसाइ, आंनि खाफालखौसो नों बिदि लिरनानै होनो मोनबायना? आंखौबो उन्दै समावनो बिमा बिफा गारनानै थांबाय। दा आंनि फिसाजोनि जिउआबो लामा ससेयावनो रान्दि जानानै थानांबाय। मानो लिरखो नों गसाइ? आंनि खाफालखौ मानो बिदि लिरखो? बहा थांखो नामा? मानो खबर हराखै बे फिसाजोआलाय? मा जाबावनांगौ? बायग्लिजोब्बाय आंनि बिखाया। बायग्लिबाय बिखाया आंनि, बायग्लिबाय आंनि बिखाया बायग्लिबाय। इसा नोंनि संसारा बे बैसोआवनो नों रान्दि जानानै थानांबाय। रान्दि। आयु बिजामादैनो नोंनि जिउआ साननैसोल'मोन होननानै मिथियोब्ला आंनि फिसाजोखौ आं नोंनो हरनाय नंथारामोन। आंनि फिसाजोखौ डक्टरनो होनायानो मोजां जागौमोन। डक्टरानो दाबोसो थांनानै दङ। डक्टरजों थांनाय मोनबा दाहालागै रान्दि जानानै थानांनाय नङामोन। मामा सोरखौ रान्दि जानायनि खोथा बुंनानै गाबदों नों? इसा रावबोआनो गैया न'आव। मोनथिगौ आं आइ, बे न'आव रावबो गैला। आरो नों बे बैसोआव रान्दि जाबाय। मा होनखो आयै? आं रान्दि जाबाय? आइ औ नों रान्दि जाबाय। आंनि बिखाया बायग्लिजोब्बाय। नोंखौ बे बैसोआव रान्दि जानाय नुनानै आंनि बिखाया बायग्लिजोब्बाय। आइ नोंनि खाफालाव बेनो लिरनाय दङमोन नामा? लामा ससेयाव रान्दि जानो। मा पाप मावामोन नोङो? मा पाप मावामोन? ना जों बिमा बिफायासो पाप मावखो? आंनि फिसाजोआ दिनै लामा ससेयाव हुवा थैजाबाय। मा? बिदिब्ला राना थैबाय? बिनिखायनोथ' राननि फन मेसेजमोन। आं हरब्लाबो मोनाखै। माब्रै जाखो बियो? बहा
बेनो जानांगोन नों सिखारदो जिंगादासि आइ जिंगादासि आं नोंखौ फिसिगोन आं नोंखौ नायगोन राननि जिउआव बेनोमोन बिनि खाफालाव लिरनाया सिखारदो आइ सिखारदो दागाबसै गोसोखौ हमथा आं दं आं नंखाय मामा मानो गाबदों गाबनो नालाय आंनोथ' रावबो खोन्थायाखै रोना थैबाय होननानै नाथाय नोंसोर बोरै मिन्थिखो नों बोरै मिन्थिनानै खबर लाफैखो सोर खोन्थाया नोंनो रोना थैबाय होननानै हो मामा मा बिदिब्ला नोंबो मिथिबावा रोना थैबाय होननानै नों मिथिमारा अब्ला बै लावगिमोना बोरै मिथिखो मिथिया बिसोरो बोरै मिथिदों रोना थैदोंब्लाथ' रोना बबेयाव दङ बेखौबोथ' बिसोर मिथिनांगोन मामा इसा नाथाय नों गावनि हौवाखौनो मिथिलाया माबोरै जाखो बे खोथाया आबै इसा गोसोखौ हमथादो रोननि जिउआ साननैसोनि थाखायल'मोन आबै इसा आंनो नोंखौ रोनजों हरदोंमोन आबै नोंबो सफैबाय आंनाव मानो निमाहा बिदों आबै सोर खोन्थाया नोंसोरनो रोना थैबाय होननानै आंथ' माथो जेबोखौनो मिथिया नोंमायानोथ' खोन्थाहरदों आंनो लावगियानोथ' खोन्थादों बिदिब्लाथ' लावगिनि खाथियावनो थांनांगोन नाथाय बे बाथ्राया नंगौ रोना सप्ता मोनथामसोआनो जाबाय न'आव गैया बियो दाबसे जायगायाव मोनसे खामानिनि थाखाय थांदोंमोन आरो बियो फन खालामनानैबो बुंहरदोंमोन अखानायैनो आं गाबोन न'आव सहैसिगोन होननानै अखानायै आं न'आव सहैसिगोन होननाय रायलायनाय बेनो जोबथामोन जों सानैनि फन रायलायनायाबो आरो हरसे थांबाय फुं सफैबाय नेयो सफैया फन खालामो बिनि फनानो रिङा दाबोसिम बिनि फन रिङा आरो बि दाबोसिम न'आव सफैफिनाखै थौलायथौ बिदिब्ला लावगिनि खाथियावनो थौ बियो बबेनिफ्राय मिथिया मोजाङैनो सोंहैनि थौ औ थौ बबेयाव खोनाया बियो बिनावनो सोंहैनि थौ आयै जोमैया दाबो फैमाराखैना गैया माथो दाबो फैयाखै दा फैया बे मानसियालाय दरेनो 15,000 होनाय फैसाखौ बुलायनानैब्लाबो लानानै फैगोन ना माथो आयै गाज्रि मोनाब्ला आं मोनसे खोथासो रायलायनो सानदोंमोन दे ना बुंदो बिजामादैया खोथा बुंनायखौलाय आंलाय मानोथो गाज्रि मोननांगौ जाखो मा सानदों मा बुंनो नागिरदों गासैखौबो बुंनानै ला जेबो साननाङा आं गावनि फिसाजोनिख्रुइबो नोंखौ बांसिन फोथायो जाबायसो नोंखौ आं बांसिन अनो बुं मा बुंनो नागिरदों नोङो माबायो गाज्रि मोनाबालाय बुंमारनोसै नोंदि दाखालि बुंदोंमोन ना बे न'नि गासैबो सम्पथिखौ आंनि नामाव लिरनो होननाया बेखौलाय ओरैनोसो बुंफ्लादोंमोन ना बुंमारदोंमोन आयै आं बेखौनो मिथिनो लुबैदों जाबायसो उन सिगां आंहा रावबो गैला नायल' जाल' सासेल' फिसाजो नोंनि हिनजाव जोमै गासैबो आंनि दंनाय मानियानोथ' आंनि फिसाजोनिल' दा आंनि फिसाजोनि माखासे आखल आखुफोरखौ नुनानै आं बेखौ बारा फोथायनोबो हाया मानसियानो कुनु गद गैया बिनि खर'नि मेलेमफोरा बेनिखायनो आं गासैबो सम्पथिखौ नोंनोनो होजोबगोन औ आयै जोमैनो दाहोथार मानसियानो खारब्रबलाबायनोबो नागिरो बियो आरो बेफोरबायदि एसेबां बुरजा सम्पथिफोरखौ मोनोब्लाथ' सोरनोबा फानलाबायनानै खारनोबो हागौ बियो बेनिखायनो आयै बिनो दाहोथार मिथिखागौ आं बिखौ बिदिनो खालामारगोन बियो होननानै आरो मोनसे खोथा आयै जोमैया थाखानि गोबां लुफिया बियो दा बिदियाव सोरबा 1 लाख होब्ला बे मानसिजोंबो खारनोबो हागौ बियो बेबायदि थाखा मोनब्लानो जाबाय बिनो आयै मा जाखो नोंनि मोखाङालाय जोमै मोखाङालाय माथो जाबोखो सोरजोंबा खुदुं हरजाखोसो ना माखो आयै आं ददेनो फैसा 15,000खौ लायफिनोसो थांदोंमोन बिसोरो आंखौ सिखाव होननानै जि बुनानैसो हरबाय के मिनिनोसो खारोदां इसेबां मोजां बादा होखादों थांनाङा होननानै थांना लाबोलायो हुवाला बायदि रागा जोंनानै जोंनि सिगाङाव रागा दिन्थिहैनाया होजों लेवार बायदि थथ्र'ना थाहैबायदां आरो बिदि जायो दै बांद्राय अहंकार दिन्थिग्राफ्रा माखासे समाव हौवानि खोथाखौबो लानांगौब्रा आंनि खोथा लाबा बिदि जायामोनथ' नोङो मोनदोंलै दे जेबो नङा गोबाव जाखाबायमोन
उन्दु उन्दु जानाया मावा दाङा जानायफोरा दे बुजानायाबो मोनसे एक्सारसाइससो बुजाखांनोबो नांगौ बिदिब्ला नोंसोरो बिराद मोजांसो मोनदों आरोना आंनि बुजानायखौ आयै नोंखौ आं सोलायनाय नुथारबाय बिजामादैया जुदि न'आव फैयोब्ला नों बिजामादैजोंल' बास्ता थायो मानो आंखौ एसेबो पात्ताखौनो लाया ना नोंलाय बिजामादैखौनो बरायनो सानबाय आगदा आगसि थाव सोबानो मानसिखौनो आंखौबा खालि सोबानो खालि रायनो खालि बुनो लाजियाबो दा फिसाजोनि हुवाजोंनो बास्ता न' सिङाव गंसे न'आव हाबना थानानै टिभि नायबाय थानो लाजियाबो दा गोसोसो थोखायो नोङो आंनि हुवाखौ जोमै सिरि था नोंबो लाजिनो रोङै साला लानजाय गैयै मोख्रा सोरखौ नुदों बिखुनजोजों बेबायदि बिजामादैया न' गंसेयाव हाबफाजाबनानै रावबो गैयै समाव सियार गंसेयाव जिरायनानै सानैजों फिल्म नायबाय थानो लाजिया नोंबो साला बिजामादैजों जिरायफाजाबनानै नायनो सिरि थागोन ना बुनांगौ सिरि थाया आङो लाजिनो रोङैफोर साला बिखुनजोआबो बे एखे बिजामादैयाबो बे एखेखायनो बिसोरो साला लाजिनाय गैया फिल्मफोराव मा समाव मा गाज्रिफोर फैयो गाज्रिफोर नुयो लाजिनो मोनासै नोंसोरो बेबायदि सियार गंसेयाव थाफानानै नायजाबाय थानो आरो आं दे फैदों बेयावबो नोंसोरो आंखौ मिनिनायसो मोनदों आं मालायफोरजों बुजादों बेखौ नोंसोर मिनिनायसो मोनदों आरोना लाजिया नोंसोरखौबो मिटिं खालामनानै बुहोगोन आङो साला बेखौ नागाराथ' आं दिनै बारा जालांबाय माथो बिलाय आया आं बेखौ दिनै मोजाङैनो खोमारखागोनथ' हाबाब मा फिसाजो जाखोहाय बिलाय बिजामादैखौ बिजामादै सानालासे फिसाला बायदि साननानै सुखु दुखु न' गंसेयाव थानानै फिल्म नायबाय बेबो दाना उल्थासो जाबाय आयु गावहाबो अनजाया मालाय अनजानायखौबो मेगनजों सायोसो ना मासो दाना गयथे बिजामादैखौसो बरायना लाग्रा नुलायलांबाय बे आंखौ हाबाब हाय बुजाथोंहाय दोखो बुजाथों आं हालाहाय आंबो अयथासार मोनबाय दोखो बुजाथों बासाया बुजाथों